जय हिन्द लोगोफोर ओरैबायदि इन्टारेस्टिं भिडिअ ना सासे सिख्लाखौ सासे नङा सासे सानै आं साथाम मोनथाम काहानि खोन्थागोन फार्स्टआवनो हरिसिंगा टंला हरिसिंगानि खोन्थागासिनो दं आं खोनासंग्रोनानै ला बिदि आंनि नामा सोमखोर बर' आङो सिमलानि बङाइगावआव थायो रुम भारा होनानै बिदि मिथिदों आरे नोंसोरो माबा मोनसे प्रब्लेम बेफोरबायदि सोरनोबा खोन्था सिम्पल जा बाथ्रा आंनो रं नाम्बार बिदि फैदो आंनाव फैसा बिबाय थायो बेफोरबायदि नों बे बाथ्राखौ नों सोरनोबा खोन्था थारमाने नों बेजों गलिदों बे आंखौ हाबा खालामगोन लांफैगोन बेफोरबायदि नोङो आं बुजिबाय होनदों बेयो होननायालाय होनबा आं बुजिबायना नोंनि मेन पइन्टखौ हमबाय होनना नों बुजिबाय बे नोंखौ हाबा खालामनो ओंखारदों नोंसोर फैयो रायज्लायनानै गोसोथोलायदों आंथ' जेबो गोसोथोनायनि होनाखैसो आं नोंखौ तारमाने फेसबुकआव मबाइलखौ गिदिर गिदिर लादो फेसबुक खुलिनानै लादो बेनिफ्राय हौवाफोरदो सोरबा सेंग्राफोरदो बरियासे रायलायबाय थादो बेनिफ्राय सेंग्राया लुटिजोबनानै ब्लक बेनिफ्राय आंनाव कल फैदो खोन्थागासिनो दै बिराद इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ मोनथाम काहानि खोन्थागोन आं एसे आंथ' सानो जोबोर गोरों जाजोब्बाय सिख्लाफोराबो इमान इउटुबाव दिनैनि दिनाव मोजां मोजां भिडिअ नायनानै माबा मोनसे सोलोंनो मोनो नंगौना नङा बेनिफ्राय आं बे सिख्लाखौबो सोंदों नों आंनि भिडिअ नायगोन ना नायो सानफ्रोमबो नायो दाख्लैबावै उदालगुरियाव सासे हौवा मानसिया हाबा जाखानाय गथ' गोनाङा मावरिया होननानै सासेनि न'खराव थानानै बाइकबो लाना थांना फानहैदो दिनैसिम फैसा हरनो हायाखै आंखौसो रायबोयो बै हौवाया मा खालामनो नों बेटा हो जाएगा मा खालामगोन जाजोबगोन बेफोर फैसाया जेब्ला मोनफैया हा बेनिफ्राय बेखौ नुगोना नुवाखै नुबाय बेनिफ्राय सिख्लाखौसो रायदो अब्ला नों मा सोलोंखो मायबा सोलोंदो बे भिडिअखौ नुनानै नोंनि काहानियाथ' दासो जादों जुलाइ आगस्टआव होमबा आंनि भिडिअ नायनानै नों मा सोलोंखो मबाइलखौ लायो गिदिर गिदिर फेसबुक अपेन नंना नङा सासे सोरबा सेंग्रा मानसिया आङो आर्मि आंनाव फैसानि प्रब्लेम जादों आं नोंखौ हाबा खालामगोन मालाबा 15,000 गुबुननि एकाउन्टआव मालाबा 20,000 बेलेग एकाउन्टआव मालाबा जों आइया लोमजादो थैबाय फैसा नांगौ हरगासिनो सिख्लाया गाव बुंना लादो हरिसिंगानि होननानै बेनिफ्राय दा आंनो खोन्थाहरनो ओमफ्राय आं रायबाय दिनैनि दिनाव एसेबां जाम्बि सिख्ला दंबयो बेफोरबायदिबा नोंसोरखौ जोङो फानजोबनो हागोन फेसबुकजों होननानै बुंबाय आं बेनिफ्राय फेसबुकजोंनो बेफोरबायदि थगायजायोब्लाना नुवालासिनो बेसेबां जाम्बि बेसेबां बर' सिख्लाफोर दङ जाम्बि नंना नङा गोबां दङ बेल' नङा गोबां दं गोबां हिनजावफोर थगायजानाय दङ आं रोखा बुंनो हायो हौवाफोरजों नाथाय रावबो बेखौथ' ससियेल मिडियाआव बुंना लानो हाया नंना नङा नाथाय गोबां दं आं खोन्थागासिनो दङ आरोबाव खोन्थागासिनो थिग बेफोरबायदिनो फेसबुकजोंनो बेफोरबायदि थगायनो हायोब्ला बै बांगालफोरजों खारफानाया बांगालफोराथ' हेन्साम दारि गोनां दारि स्रोम नंगौना नङा जोंनियावसो दारिबो गैया जेबो गैया लान्थ' जेबो स्टाइल गैया महरफोरा रियेब नाथाय बांगालफोराथ' जा हेन्साम गन्थं गोलाव मेगन बेस्रां फेस टु फेस लोगो मोनलायबाय बरियाके थगायबाय गोसोथोलायनानै लाइन मारिनोसै बिसिना टारगेटआ मा बर' मानसि जेरैखि जाया बर'खौ जों गोसोथोनांगौ मानांगौ बिसिनि गोसोआ आलादा नाथाय बिसिनि सिगाङाव सायाव बरिया खिन्थियो आरामसे लाना थांसै मुम्बाइ बेंगालुर बरियाके लाना थांनानै नोंखौ हटेलाव फानना फैनो हायो बिन्दासनो 5 लाख 10 लाख आरामसे नोंखौ हटेलाव फैफिननो हायो बे हटेलावबो थाबाय थानानै फैसा लानानै आं बाहेरायाव थांथ'नानै दोनबाय इबाजिनो नों हटेलाव लग नों गैला ओरै फाननाय गोबां फानजादोंबो खोमा बर' सिख्लाफोरा बेफोर एसेबां माने जाम्बि बर' सिख्ला दोङो मबाइलखौल' लायो गिदिर फेसबुकल' सालायनो रोंगौ बाखि बे खलथायाव जेबो गैया गोबां दङ मा भिडिअ नायो मिथिया बेनिफ्राय बेनियाथ' थांबाय बेथ' दा थगायजाबायानो 80,000 थगायजानानै दोङो दा बे सेंग्राया फनखौ बन्द' खालामना लाबाय बेनिफ्राय सासे रोंखा राखा सिख्लाबाव बे जायगानिनो हरिसिंगा टंला जायगानिनो आंनिनो लोगो सिख्लाया मोजाङैनो फेसबुकदो बेबो आं आर्मि होनना बुंना लायो आंनो लन लानो फैसा नांगौ जादों
एसेबां एकाउन्टाव थाबासो आंनो लन होगोननो बबेनिफ्रायबा जगार खालामै हरबाय 90,000 नामा बे सेंग्रानो बेनिफ्राय बे मानसिया मा खालामो हाथियारबो फट' खेबनानै हरो जाहैबाय बे सिख्लाया फोथायबाय आर्मि मार होननानै खिन्थु ड्रेसाव सानसेबो नुवाखै ड्रेसाव सानसेबो नुवाखै लोगोबो हमफायो बे सिख्लाखौ लोगोबो हमफैयो बे सेंग्राया फैसाबो लाङो बेनिफ्राय लाङोसो थाङै लास्टाव गैला दा सिख्लाया मा जाखो जि जाबाय थांथोसै होननानै सिरि थाबाय जेबो दावराव खालामासै गोबां दङ बायदि मोनदां बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव फेसबुकजों बेफोरबायदि थगायजानाय बेनिफ्राय मोनसे जोबोद दुखुनांथाव एसेबां जाम्बि बर' सिख्लाजों आं जिबनाव सानाखैमोन गावखौनो साननो हायो सासे सिख्लाखौ ओरैबायदि मोजाङै मोनसे न'खरा ओरैबायदि मोजाङै बेखौ हाबा खालामनानै लांनो नागिरदों बेनिफ्राय बे मा जाखो रं नाम्बार सासे मानसिजों रायलायो क'क्राझारथिंनिनो होनना बुंना लायो सेंग्राया रं नाम्बार नुफेराखै लोगो हमफेराखै जेब्ला हाबा जानो गोनां सम मा जाखो सिख्लाया लास्ट ममेन्टआव सेंग्राया बे सिख्लाखौ लानानै थांबाय ओमफ्राय सेंग्राया मा खालामखो आङो रेलवेआव जब मावो आंहा डिउटि दङ होननानै गुबुन न'आव दोनबाय सिख्लाखौ गुबुन न'आव दोननानै गाइफ सेंग्राया बेसेबां बे बबाव फरायदो बे ब्रेनखौ बबाव इउज खालामदो रं नाम्बारासो एसेबां माबा जाबाय जायखौ महरबो नुवाखै जेबो उदिस गैया बिनि जेबो मोनथिया बिनि रं नाम्बारासो माने मोजांनिख्रुइबो माने रं नाम्बारासो बेनिख्रुइबो साबसिन जाबाय बेनिफ्राय मा नाइट डिउटि दङ होननानै बुंनानै थांबाय गुबुननि न'खराव दोनथ'नानै आं लांफैगोन होननानै गैला दिनैसिम गैला नोंसोरखौ ना JCPआव थिखांनानै फानहैजोबनो हागोन माथो जोङो बेफोरबायदि नोंसोरखौ इसेबां बेखौ इउज खालामनो रोङाब्ला एसेबो मबाइल गिदिर लायो फेसबुक इउज खालामो रं नाम्बार रं नाम्बारजों बेफोरबायदि मानसिया थगायजायो रं नाम्बारजों बेफोरबायदि फानजायो बेफोरबायदि मानसियानो जोंखौसो इउटुबाव राव हरबावो खोमा आं सानदो थारमाने बेफोरबायदि मानसियासो जोंखौ इउटुबाव राव हरबावो खोमा मोजाङाथ' जोंखौ मालाबाबो रायखाया सहसाव रायखाया सोरबा थाखा गोनां मानसि सोरबा गिदिर बिजनेस मावनाय मानसि बे जोंनि भिडिअखौ नायखाया गोबां फैसा दङ बिजनेसमेन जब दङ गिदिर जब दङ मोजां थाखा फैसा खामायो बैफोरबायदि मानसियाथ' जोंनि भिडिअबो नायनो सम गैखाया आरो नायखायाबो बिसोराबो जोंनो कमेन्ट बरखाया मालाबाबो जोंखौ गुडबो होना बिसोरो गाज्रिबो होना बिसोरो बैफोरबायदि मानसियानो जोंखौ कमेन्ट हरनानै राव हरो बायदि मोनदां जाय नैखौ इउज खालामनो रोङा मानसिया बेफोरबायदि थगायजायो दिनैनि दिनाव सोरबा सेंग्रायाबो सोरबा सिख्लाजों फेसबुकआव दिनैनि दिनाव बेफोरबायदि थगायजाबावनाय दिन दंबायो बेफोरबायदिबाथ' फेसबुकआव गोबां हेन्डसाम सेंग्रानि फट' होनोसै बरियानो सिख्लाफोरदों फ्रेन्ड रिकुवेस्ट हरै रायलाय सेस खालामजोबनो हागोन माथो इसेबां जाम्बि बर' सिख्लाफोर दंबायो दिनैनि दिनाव गाज्रि मोननाङा आं डाइरेक्ट बुंखादों गोबां दङ गोबां थगायजानाय बेफोरबायदि दङ खोमा नोंसोरखौ गाज्रि मोननानै जेबो लाब जानाय नङा आं जायफोरा बेफोरबायदि थगायजादो नोंसोर हुसियार जा जायफोरा आंनि भिडिअखौ नायो आरो जायफोरा आंखौ मोजां मोना बेखौथ' मोनखायानो आं बेखौ बुङो नाथाय आं मोजां जाजानो लुबैयो रं नाम्बारजों माबायदि थानांगौ बेखौ जेबो साननो रोङाखै नाथाय रं नाम्बारजों थगायजाखांनायनि उनाव जोंनाव कल फैदो जोबोर इन्टारेस्टिं फानजोबनो हागोन नोंसोरखौ गोसो जायोब्ला फेसबुकआव हेन्डसाम सेंग्राफोरनि फट' होना दोननानै नोंसोरजों साट खालामै नोंसोरखौ फानजोबनो हागोन गोबांखौनो फाननो हागोन बायदि मोनदों गासैखौबो नङा दे गोबांखौनो अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द